जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिराद प्राउड फिल मोनदों आरो बेबायदिनो जोङो जयै खौसेयै बिदिनो फैनानै हायोब्ला निस्सय जोङो जोंनि बर' माबाखौ बड'लेण्डखौ जे जोंनिया सिगां जे जोङो नागिरबाय थानाय बेखौ जों मोनगोनखौ आङो आसा फारियो जाय बर' हारिनि जोंहा दिनै माखासे सामथिं जादों बे मोनसे 2 नभेम्बर बर' साहित्य सभा आरो आफादनि खुंनाय दिल्ली राजधानियाव आरो बेनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद आरो बर' साहित्य सभा जे माने बुहुमनां सिनायथि होनो थाखाय जे आवगायदों बे खामानिया जोबोद मोजाङै जाफुंदों खारन जोंनि आसामनिफ्राय बा बिटिआरनिफ्राय दिनैनि बे हाबाफारियाव खमैबो 8-9 हाजार सुबुङा बेयाव बाहागो लानो हादों आरो बेनिफ्रायनो जों फोरमायो जे बर' हारिनि बे राव थुनलाइ हारिमु जौगानायाव बयबो खौसेथि आवगायबोनो हादों। हालामनिफ्राय बेसेबांसो फैदों जोंनि बे बिटिआर हालामनिफ्राय खमैबाबो 7,000नि गोजौआव नाथाय सिगांनि समफोराव हानजा सुरनाय हाबाफारिया एसे जांख्रिथाय रोखोमनि नाथाय दिनैना आलादा रोखोमै माबायदि सोलायनाय माबायदि बे दिनैनि हाबाफारिया जाबाय खौसेथिनि आरो गोजोननि बयजोंबो खौसेथि जिथु हानजा सुरनाय बेयाव मोनसे जांख्रिथायनि खोथा गैया नाथाय बे समाज जौगानायनि खामानि मावनायनिसो मोनसे खौसेथिनि हाबाफारि सिगांनि समाव जांख्रिथायनि थाखाय लायोमोन नाथाय दिनै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय हानजा सुरदों मा बुंगोन गोजोन आरो खौसेथिया जाबाय जोंनि समाजनि थाखाय गोनां जेराव गोजोननाय आरो खौसेथि गैया बेयाव जौगानाय गैया समाजारिया माने हादोरा जौगानाय फैया आरो बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद आरो साहित्य सभाया जे हाबाफारि लादों बे जोबोद गनायथाव मा बुंगोन दिनैनि हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथिनो हागोन बे थारै हागोन आरो बे थांखिजोंनो बुहुमाव बर' हारिखौ गायसननो थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। थेंक इउ আজি বড়োলেণ্ড মহোৎসৱত হাজাৰ হাজাৰ বিটিআৰবাসী অসমবাসী নেপালৰ পৰা বাংলাদেশৰ পৰা বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমি সকলোৱে মানে দিল্লীৰ ৰাজপাল কাপ আমি কাৰ্যালয় ৰেডি কৰি আছোঁ অতি সুন্দৰ আমি এইটোৱে বিচাৰিছোঁ আহি থকা দিনত অতি সোনকালে যেনেকুৱা যোৱাকালি মোদীজী ডাঙৰীয়াই একদম সুন্দৰভাৱে বিটিআৰৰ কাৰণে বড়োলেণ্ডৰ কাৰণে কোনো কৃপণালী নকৰাকৈ সকলো কাম কৰি দিম বুলি প্ৰতিশ্ৰুতি দিলে আমি সেইটোৱে মানে তেওঁৰ ওচৰত অনুৰোধ জনাইছোঁ অতি সোনকালে পুনৰ বিটিআৰ কৰি মানে চলিব মোদী ডাঙৰীয়াই বুলি শান্তি অহাৰ কাৰণে মানে প্ৰধানমন্ত্ৰী মোদীজী ডাঙৰীয়াও অতি মানে আনন্দিত এই প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা দীপেন বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এখন মানে অতি সুন্দৰ বড়োলেণ্ড মহোৎসৱ হৈ গ'ল তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো মহোদয় লগতে আমাৰ দীপেন বড়ো মহাশয় আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি ডাঙৰীয়া নালাগে তাৰ বিটিআৰত বসবাস কৰা সকলোৱে মিলি জুলি মানে এই মানে আগুৱাই যাব উন্নতি কৰিব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ যাতে আশাত থকা নাই কোনো ধৰণৰ ইয়াত মানে অসুবিধা নাই নিজৰে প্ৰগ্ৰাম নিজৰ বিটিআৰৰ প্ৰগ্ৰাম ইয়াত নিজেই মানে মেইনটেইন কৰি চলিব লাগে ইয়াত আৰু অসুবিধা বুলি কথাই নোলায় दिनै बर' थुनलाइ आफादनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानखौ दिल्लीनि राजा लामा थामहिनबा भारतनि राजथावनियाव जों दिनैहाय गोजोन हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों आरो जाय हाबाफारियाव बड'लेण्डनिफ्राय आरो बा जों दिनै मेसेज होनो लादों बर' रायजो राजानि थाखाय मा मेसेज थागोन बेनिफ्राय बर' रायजो राजानि थाखाय मोनसे मेसेजआ बेनो जे जोङो जोंनि जिखिनि बर' रायजो बा निस्सय जोङो दिनै बेवहाय जोंनि बर'नि जि थुनलाइ राव आरो हारि माहारिखौ नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों दिनै दिल्ली बायदियाव गुबुन गुबुन हादोरनि मानसिफोर थायो गुबुन गुबुन हादोरनि मिडिया बा जोङो जोंनि राव थुनलाइ आरो गाननाय जोमनाय गासैखौबो जों बेवहाय निस्सय जों नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों इसिबाव जोङो सिनायथि होनो